खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादा जाबायदि थांखि लादों आरो बे थांखिनिफ्राय दिनैसिम से बिन्दोबो दोरोदाखै आरो से बिन्दोबो दोरोदनाय नङा। लोगोसे जाय जेरैखि सोंखारिया मानो एबा बाथ्रा बुङा मानो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो मावबाय थाबोगासिनो दं आरो इयुनावबो मावनाय जागोन। आरो बे समाव आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे मानि बाथ्रा लानानै दिनै खौरांनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि होस्रि खावनायजोंल' जेबो जानाय नङा। जुदि होस्रि खावनानैल' जुदि मोगथाङाव खामानि मावाब्ला बियो मालाब्लाबो एबा हारिनि मालाब्लाबो खामानि मावनाय जानाय नङा होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय हाबाफारिखौबो गोख्रोङै खामानि मावबोनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा आन्डार 13 थामहिनबा 13 बोसोर बैसोनि जोलुर गेलेनाय जा बादायलायनाय दिनै बे बादायलायनाया जोबथा फाइनाल गेलेनाय हाबाफारि खुंनाय जादों आरो बे हाबाफारिखौनो बाक्सा जिल्लायाव खुंफुंनाय जादों आरो बे खुंफुंनायनि गेजेरावनो माखासे मानि बेसेन गोसा मानि बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदोंदि आबसुआ जा थांखि लादों बेनिफ्राय से बिन्दोआवबो दोरोदनानै थायाखै आरो दोरोदनायबो नङा होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे गोबां मानि समाव माखासे साफा सानै सोद्रोमाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबां मानि सोंखारिनानै बाथ्रा बुंनायखौ नुबोबाय थानाय जादों। बेखौ लानानैबो बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदोंदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय जेरैखि बुङा मानो नाथाय बर' हारिनि खामानि मावगोन इयुनावबो मावलांगोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदोंदि होस्रि खावनानैल' जुदि मोगथाङाव खामानि मावाब्ला अब्ला बियो मालाब्लाबो हारिनि खामानि एबा हारिनि जौगानाय जानाय नङा होननानै बे समाव गोख्रों बुंदों। लोगोसे फैबाय थानाय समाव जाबायदि बर' हारिनि गेजेराव मुंदांखा गेलेगिरि खालामनांगौ बेखौबो गोख्रों बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबोरै थांखिनिफ्राय एसेबो दोरोदाखै एबा से बिन्दोबो दोरोदाखै बेखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथां दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जे थांखि जों खोथायाव जेसेबां बाथ्रा बुङा मानो बाथ्राजों जेसेबां जों जिखिनि होख्रावा मानो खामानिजों प्रेक्टिकेलि एक्सनेबल पइन्टआव जों जुदि खामानि मावाब्ला हारि दानाया बे मोस्लेर जागोन, हारि दानाया बे सिमाङावसो जागोन। दा बेखायनो एबसुआ जि थांखि लायो जि एजेन्डा लायो बिनिफ्राय एक बिन्दोबो जों दोरोदाखै आरो दोरोदनायनि बाथ्रा गैया। आरो जाय जिखि जोंखौ बुङा मानो एबसुनि मोनफ्रोमबो हाबाफारिया हारिनि गोग्लैसोनाय, हारिनि नासयजानाय, हारियाव बन्सित जानाय, जायफोरा स्कप मोनाखै, जायफोरा गामि ओनसोलाव सोहोराव गोलैनानै दङ बिथांमोनखौ मोनसे स्कप आरो मोनसे प्लेटफर्म होदों। आरो एबसुआ प्लेटफर्म होआबा बेयाव गुबुन आरो बेबायदि आफाद गैलिया। दा बेखायनो एबसुआ बर' हारिनि जि मोनसे नंगुबै बिथिंफोरखौ लानानै जों हाबा मावदों आरो आन्डार 13नि इनिसियेटिभजों दिनै बेयाव गार्लसनि क्लास 6, 7, 8 फरायनाय स्टुडेन्टफ्रा दिनै फैदों। माने हाइस्ट माने इमप्रेसिभ होनना बुंनांगोन आरो बिथांमोनखौ जों एनकारेज होदों। बिथांमोननियाव मोनसे आत्मबिस्वास आरो मोनसे साहस फैदों आरो जों मिजिंथियो उननि समाव बिथांमोनखौ जों स्टेट लेभेलाव माने गेलेहोनो हागोन, नेसनेल लेभेलाव गेलेहोनो हागोन आरो इन्टारनेसनेल लेभेलाव थांनायनि थाखायबो माने माखासे प्लेयार्सफोरखौ लांनायनि थाखायबो जोङो माखासे कचिं, माखासे मटिभेसन, गाइडेन्स, स्पर्ट्स एज ए साइन्स बिनिबो माखासे ट्रेनिं फेसिलिटिखौ जों होनांगोन। दा बेखायनो बड'फा फुटबल क्लाबखौ जोङो दादों आरो मुसलपुर बेयाव जानाय खेलायाव बाक्सा जिल्लाया जि मदद होबाय, बिश्वनाथाव जानायाव बिश्वनाथ जिल्लाया जि मदद होबाय, गासै जिल्लाफ्रा बाहागो लाबाय, बे जोंनि थाखाय मोनसे ग्रेट एक्सारसाइज आरो स्पर्ट्सनि गेजेरजों हारि दानायनि सिमां नुदों। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा
धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।